हाय लोगोफोर JSN नार्जारी यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ'आव दैसि दावदैखौ पेन्सिल शेडिं खालामनो। सावगारिया बारा मोजां जायाबो जानो हागौ, मानो होनोब्ला आंनि पेन्सिलफ्रा दामिनि नङा, गुबुन आर्टिस्टफोरनि बायदि दामिनि पेन्सिल गैया आंनियाव। ब्लेन्डिं खालामनायाव जोबोद उसुबिदा जायो रियेलिस्टिक पिक्चार खालामनोब्ला, सावगारि बोनोब्लाथाय। स' भिडिअ'आ बांद्राय गोलाव जानाय नङा, अननानै जोबजासिम नायलांदो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो अल खालामनानै लादो, जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअआ नोंथांनिसिम गोख्रै सहैनो हायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।